थाइनै दंबावो आरोना नै थाइनै दाहाय जानोसै इखो थाबाय था नोङो नेबाय था नै जोंना बिमा गायदेया ससमा गानलायथारदों दिनै बैहायसो मबाइलाबो फिसाथार बेना नै बबेहाय थुनांगौ मिन्थियानो आङो फन हरबा बैथिहाय अ बेहाय खनस्थुलाय देलाय खनस्थुलाय खनस्थु डाइरेक्ट खनस्थुबानो थांबाय बे गुमिनाव थांबाय बेयावसो थुयो आंना हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर दायो आङो हाथायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आइखौ दोनलांनो नागिरदों माबायाव स्टेशनसिम ओमफ्राय आब'मोनाव थांनो नागिरदों जोंहा आब'नि फिसाजो फिसालाबो लोमजादों आरोना एसे उसुख जादों बेनिखायनो नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय हाम्फेखौ लांफाथ'ला आङो टाउनाव हाम्फेनो एसे माबा बडि केयार ना माबा केयार नांगौ जादों नै हाम्फेया जिरायगासिनो दं आं दायो टाउनाव थांना फैग्रोनोसै लांफालायबावा थांनो लुबैथारनायखौनो गारिगोन सिख्लाफोर नुगोनदि आयौ सिख्लाफोरजों रायलायनो मोननाय नङा दि आं थांबा नंगौ नामा थाबाय था नोङो नेबाय था नै जोंना बिमा गायदेया ससमा गानलायथारदों दिनै बैहायसो मबाइलाबो फिसाथार बेना नै बबेहाय थुनांगौ मिन्थियानो आङो फन हरबा बैथिहाय अ बेहाय खनस्थुलाय देलाय खनस्थुलाय खनस्थु डाइरेक्ट खनस्थुबानो थांबाय बे गुमिनाव थांबाय बेयावसो थुयो आंना होनबालाय जाखाबाय माबा थौदोथ' थाथ' दे बाय बाय दा लाबोगोन आं नोंनो बडि केयार ना मा केयार दा नायबासो मिथिगोन र' थाब फैयालां दायो थांसै आरो आं लोगोफोर टाउनाव दायो लोगोफोर मेन हाइवे मोनफैबाय थांगासिनो दङ आइजों लोगोलायसै नै ओमफ्राय बिदिनो दा लोमजानाय बोथोर मोनफैलायबाय दै गोदान हाबनायनि स्टेसनाव थांगासिनो दायो ओमफ्राय हाथायाव थांनांगौ दङ बयबो हाथाय थांदों हाथायाव दिनै मंगलबार हाथाय ओमफ्राय हाथायाव हाबहैनांगौ दङ आं दा माबा बडि केयार ना माबा नांगौनो हाम्फेनो बडि केयार थांगासिनो दं टाउनाव 10थानि ट्रेनजों थांगोन आरो आइया आब'मोनाव जोंहा आब' देरसिन आरोना दा लोमजादों आब'नि फिसाजोबो फिसालाबो दा दै गोदान हाबनायनि दैज्लां बोथोरनि लोमजानाया जाखायो एसेबावबानो मोनलामोन ट्रेनखौ लोगोफोर जेन्टेन मेन्टेन मोनबाय आरोना एसे माबा गारि फैगासिनो नै दायो आङो आइखौ दोनफैखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनोसै मा आलासि जाहैनो नागिरदों नों आब'मोनाव अबाव हा माबा आब'मोनाव थांनो नागिरदों लोमजादोंनो आब'नि फिसाजो फिसाला नोंसोरलाय बहा थांगोन हा ए आलासि जाहैनोसै दे क्रसिं जागोनदां एकदम मोनलासो खोमा सानबायमोन आं ट्रेनखौ मबाइलाव नायना फैबाय ओमफ्राय ट्रेना दंबाय थायोमोन ना ओमफ्राय दाब्रायबोबाय आं दे थांबाय था दायो आङो आइखौ दोनफैखांबाय आरोना लोगोफोर थांसै ओमफ्राय हाथायाव एसे खरसा खालामनांगौ दङ माजबाद स्टेसनाव दङ आं दायो बेनिफ्राय टाउनाव थांसै टाउननिफ्राय मार्केटाव बेसे थांनांगौ दं आरोना नैबे टिकेट काउन्टार आं दायो बाइकजों फैदोंमोन नालाय थांनोसै बिदिनो दा बोथोरा सफैलायबाय लोमजानाय माबा नैबे अट' स्टेन्ड बेटारि गारि थांनो हायो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा दायो आं मोनफैलायबाय हलसेल दखानाव बेनिफ्राय बायदिसिना साबोन माबा माबि लानोसै आरोना लोगोफोर बेहाय नै दिल्ली मार्केटनिफ्राय ओरै हाबबोबानो मोनो रतनदानि दखानखौ ओमफ्राय नै थुनलाइ दंफैयो बेवहाय थुनलाइ मा लादोंलाय हा आच्छा फट' पेपार हा ए हाम्फेखौ नोंबो नायो नामा बवा नैबे थायो आरोना दखानाव हाम्फेया लोमजादोंलै फैयाखै हाम्फेया लोमजादों आंनो डायरि नांगौमोनलै डायरि दंना गैयाथाय बांद्राय दामिनि नङा ओरैनो माबा लिरनानै दोननो 50सोनि दंना गैया डायरि गिदिर एसे फिसा साइजखौब्रा डायरि मोनसे हरदे आंनो ओमफ्राय नै बिथिं आं लानोसै माखासे दालि सालि माबा माबि लानांगौ नै सिङाव हाबलांसै आं माजबादनि सबसे बड़ा हटेल सरि दुकान
होलसेल रेट मोनो नै रतनदा কি খবৰ हेलो हाय আপনার দোকানের এড্রেসটো কৈ দিব অলপ মাছবাট টি স্টেট রোড আৰু দোকানৰ নাম টেলি পইণ্ট দিল্লী মাৰ্কেটৰ পৰা লেফট সাইড সোমাই আহিব লাগে ওৰাং ফালে আহিলে লেফট সাইড হয় আৰু এইফালে অৰুণাচল আহিলে ৰাইট সাইড ন আগত ইয়াতে কিবা আছে নাকি ডেছপুট না কিবা আছে ন ডেছপুটৰে হয় মালিকটো কৈ দেখাই দি আছে नै মালিকা नै বিনো মালিক নাই বৰ্তমান আমি হাই বলো হাই সাবস্ক্রাইব কৰিব দিয়ক সাবস্ক্রাইব মালিক এটো মালিক কটা মালিক মই दायो बायदिसिना लांसै आरो आं लोगोफोर दालि सालि माबा माबि माथो आमायबो दंफैयो नै इथियाय नै आमाया दखान होयो आरो ना आमाय मा दखाननि माल लाबाय मा लाखो पलार खाथा बिस्कुट ओमफ्राय नैबे मा मेथाइ नैखौलाय हा मुरि लादु आमाया दखान होयो आरो ना आमायाबो दे लादो आं माने जानायनि थाखाय लांसै दालि सालि दालि सुदो दे मुग दालि सेरसे पार्टनार मुग दाल 1 किलो मुग दाल लांसै आं दायो ओमफ्राय हाथायावबो थांबावनांगौ दङ मोननैसो बुस्थु लानो बरियासो मुग दाल दायो लाग्रोसै आङो लोगोफोर नैलाय सुबाय बरिया बिराद दाम मुग दाला दालि गोजाखौ जाबा मेगन गाज्रि जायो नालाय ओंखायनो बेखौ जानांगौ आरो मुग दालखौ न এইটো মুসুর দালটো খালে চকুটো পাৱাৰ কমি যায় না হয় नै जोंना लोगोआ बन्दुआ हाम्फैखौ बिराद मोजां मोनो हाम्फैनि भिडिअ नायनो मालाबा थांगोननो साम'जों सबायजों संनाय जानो थांबानो जाबाय मिथिबाय अनला खुसिया वा ओमफ्राय नै आंना माने जाजोब्बाय आरो ना खरसाया ओमफ्राय हाथायाव एसे थांबावनांगौ दं स्राब स्राब बांद्राय नङा आरो ना एसे न'नि आन्था नोंथांमोना बेयाव फैबानो जाबाय माजबाटआव हलसेल रेट मोनजोबगोन आरो ना रतनदानियाव न सब बुस्थु পোৱা যায় খোৱাত পুৰা কি পায় সব কৈ দি গ্রোসারি আইটেম সব পাবো দোকানৰ কিমান আইটেম লাগে মানে কোনবা দোকান দিব বিচাৰিলে এটো সব হৈ যাব অল এভৰিথিং পাবো ইয়াতে ৰ আনবক্সিং কৰি দেখাই আছো মই এফালে নৈथि नायनो हागोन नोंथांमोना दखानखौ नै याव शेम्पू माने फुननायनि आरो ना आइटेम बेहाय जानायनि नङा नैबेहाय नै फक सक माबा माबि दङ गासिबो गार्नियार सार्नियार सिख्लाफोरनि फुनग्रा बेसादफोर दंजोबो ओमफ्राय नायनो हागोन शेम्पू टेम्पू आं लाबाय लानांगौ खिनिखौ वाव सीसी केमेरायाव नुजालायबावदोंसो आंखौ सीसी केमेरा बेनिफ्राय दालि सालि माइरं साइरं सब मोनजोबो बेहाय नै बिथिं आं दहायनो देखायखांखाबाय नै दखानखौ फ्रन्ट साइडनिफ्राय देखायनोसै आं फ्रन्ट साइडनिफ्राय मादि फैनांगौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्टबो जायो आरो ना गुगल पे फन पे फोरजों नोंथांमोना माबानो हागोन नै फन पे जोंबो जुदि फैसा केस लाबाखैबा बेजों माने ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन आरो नै बेनिफ्राय दिल्ली मार्केटनिफ्राय लेफ्ट साइडजों हाबबोदो डाइरेक्ट रतनदानि टेलि पइन्ट दखाननि नामा हलसेल रेट सोरबाफोर दखान खुलिदोंबा बेहाय लांफैबानो जाबाय बिराद गिदिर दखाना बिसिना ओइ बहिया आंना बावदोंसो बहि सहि दाउदै हाबानि डिस सिस सब मोनजोबो आरो ना जुस सुस गासिबो बेहायनो आन्दा কেনেকুৱা ভাল না খবৰ ভাল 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 কিমান বছৰ হ'ল ইয়াত কাম কৰি থাকাটো মই এক বছৰ হা এক বছৰ एक बोसोर जाबाय ने खामानि मावनाया आं दायो बहि लानोसै दे माबाखौ देखायदो डायरि माने इसां दामिनि नाङा आरो ना खम दामि बेनिफ्राय ओरैनो मोनसे लिरनो थाखाय मोनसे माबा नै दिखौ बिराद गरमलै आं दायो बहि लांसै आमायालाय बहि लांगोन प्लेन 50 माने 30 सोनिखौ
माबा लिरनो आङो स्क्रिप्ट लिरनो गोनां थायोना मालाबा स्पन्सारनि माबा नांगौबा बहियाव लिरग्रोनानैसो फरायग्रोनो गोनां जायो लोगोफोर बेनिखायनो बहि लादों आङो हा है बांद्रायगोन इमान बुरजा नङा होमबालाय बेखौ लानोसै आङो लोगोफोर माने हलसेल रेट आरो ना 18निबाबो 60फोरावनो मोनगोन बिदि आरो लांफैबानो जाबाय नोंथांमोना बेहाय दा बिल करिबि बिल आरो या itu boy लेपटपावसो बिल खालामबावगासिनो लादों दायो आङो फन पे जों होबाय आरो ना नै लोगोफोर थांसै दायो आइसे बिलबो जाबाय नै लोगोफोर दायो गासिखौबो लाखांजोब्बाय आङो लानांगौ बुस्थुखौ ओमफ्राय हाथायाव एसे लाबावनांगौ दं आरो ना हाथायाव माबा बडि केयार ना माबा केयार लासिंसिं बायनांसिगोन आङो दे फाइनालि दायो आङो हाथाय मोनफैलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय हामफैनो गस्ला लानो नागिरदों आङो नायनो हागोन नै बेहायनो दखाना बडि केयार हरदो खै नाम्बार माने 32 नाम्बार हरदो ओमफ्राय मोनसे 34 नाम्बारखौ मोनसे 32 नाम्बारखौ गांथाम बेलेग बेलेग कालारनि हरबानो जाबाय ओमफ्राय नै मादैया मा लादों नै गरमाव गाननो मेख्लासो नायदां नै आदैबो फैदों मोजां दा खबरफ्रा खोथिया फोबायना फोआखै गैयानो थाङाखै जों दाबो ए माला गायबावगोनलै अखायानोथ' एकदम एडभान्स जाबायना देग्लाय बान्दानो जायाखैबा जोंना 32 गांथाम ओमफ्राय 34 गांसे बाजारा दासो स्टार्ट जाहांदों नैथिया एसे दख'ना दखान दंजोबो आरो ना सिगाङाव देखायखांखाबाय आङो ओमफ्राय ओरैजाय मंगलबार बाजार उइकलि मार्केट माजबाद एरियायाव बेनो देरसिन आरो ना हाथाया दायो लाग्रोसै अरिजिनेल रं खारबा कमेन्टआव बुंहरगोन ना माखासेफ्रा नै गांथाम 32 गांसे 34 बेखौ एसे बेलेग कालारखौ हर बेखौ आइनोसो होगोन ना आया बिदिखौ बुरि मानसिया 34 बे रङा बुरि मानसिनिफोरसो समायो बियो जागोन दे ओमफ्राय इयाव मा कालार थांखो गांब्रै दे मा कालारनि खोन्थाहरदो एसे बिथिं आकाहि पियास बाथरं आरो निला गांब्रै लाबाय आरो ना लोगोफोर मादै मोना गांबेसे लागोनथाय आंनियाव गांब्रैयानो जायो मेख्ला लादों आरो ने थेबबाय थानो बायोना गरमाव दख'नाफोरखौ माइ गायनायाव बेफोर गाननानै माबानो मोजां आरो नै दायो आङो आपेल ओमफ्राय आपेल नङा थाइजौ ओमफ्राय आंगुर लाबाय आरो ना ओमफ्रायनि थाखाय नै माबा माबि दङ घरकट आपनार पुरा रौता पुरा एसे नै रौतानिफ्राय फैदों आब'आलाय मा लागोन ए आपेल लानो नागिरदों नै आपेलबो मोनो आंगुर ओमफ्राय लांसै आं आंगुर गोसोमखौ लांनो नागिरदोंमोन जाओ पुरा दायो न'आव मोनफैबाय लोगोफोर नै लाबोबाय आङो र' खामफैनो खिथाहैग्रोनां बैयाव जिरायना दंबाय थायो बियो औवासुं सायाव ओमफ्राय मा नायगासिनो बेलाय रं नाम्बारसो रायज्लायदों नामालै बेलाय रं नाम्बार रायज्लायखुमादों दा गासोला बे ब्लाउस गांसेखौनो गानबाय थायो नोङो हे ब्लाउस गांसेखौनो गानबाय थायो कमेन्ट खालामहरगासिनो नै आयु बा दैमु हाथिनिखौसो नायबावो माथो बेलाय मालायखौ इदिनलाबायो मालाय नङा बिनानावसो बियो दैमुआ आंनि मेथाइ नै मा लाबोदों आङो नोंनि थाखाय नायदो बडि केयार ना हेन्ड केयार ना मा थाइजौ लाबोदों नै नों दाखालि थाइजौ जानो होननाया गोमोनसो एसे गोथां लाबोबानो जायोमोन दा बायदियाव बिदि मोनो नामा आमाय मोनो थाइजौ गोरलै जाबा आं गोमोनखौ जायालै आंगुर गोसोमखौनो नागिरबा मोनासै आं ओमफ्राय नै डायरिखौनो नागिरबा मोनासै आंहा दालि सालि माबा माबि नै स्पन्ज लायनो माबा
नै नायदो गस्लाया नायलाय खुलिलाय नोंथांमोना गांसेखौनो गाननानै माबाबाय थायो होनना बुङोना एबार सोलाय भिडिअ बानायथोंसै हाम्फेया आं सिम्पोलखौनो बिहरखादों सिम्पोल आरोना सिम्पोलखौसो गाननो मोजां मोनखायो आं प्लेनखौ माने गस्लायालाय दङ ओमफ्राय होमबाबो बेसेबां गोदान सोलायबाय थानो नङा होमबा लोगोफोर रावबो सुग्रा गैया बे आइनिसो दा बे आइनि दा 34 दिनैथ' ओमफ्राय नोंनो दायो मा लाबोनांगौ फाइनालि दायो लोगोफोर मोनफैलायबाय न'आव ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो ना मा होनो ओमफ्राय जों बुंहरदो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो गोबां नायबाय थायो जोंनि भिडिअखौ खिन्थु साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामदो अननानै ने लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअ हाबनो लोगो मोनफिनगोन बाय होनहरदोब्रा आपेल आंगुर जानोसै जोङो जानायखौ देखायबाय थाला नङाबा नोंथांमोनहा लुगैगोन थाइजौ खाजि लगायलायबावबायसो नै हाथाइनिफ्राय बायनानै लाबोनाय हाम्फेया लगायदों वाव हेभि टेस्टि नामा हा आंगुरबो दायो थाइजौ जानायाव जानांला दहायनि सिगाङावनो जानांगौमोन जायोबा ओमफ्राय आं दायो थाइजौ जानानै देखायनायनो माने जानाय नायनोसै आरो गोथाव जादोंना जायाखै मोसौ दोस्लायबावनांगौसो लोगोफोर आं दायो आइखौ दोनलांना फैखांबाय स्टेसनाव ओमफ्राय आब' गेदेरसिन आरोना जोंहानि हरसिंगायाव थांदों फिसालाबो एसे लोमजानाय जादों आरोना दायो दै गोदान सोलायनायनि बेनो थांदों आइया ओमफ्राय आं थाइजौ लाबोदोंमोन नै हाम्फेनो नायनो हागोन ओमफ्राय जानोसै आं है गोखैबो माथो नै गोखैबो गोदैबो गोथावानो थाइजौआ buah hampir ada soबनोसो दोन्दोंमोन मा होनदों दाय जानोसो दोन्दोंमोन आङो मादाखौ